तारीख खना 30 तारीख सेप्टेम्बर 2023 चीन त्रिपुरा मथा पार्टी निंगै खना एडीसी एरिया 12 घन्टानि बन एबा स्ट्राइक जुनो साइमन चीन महरा साग्लायजाक आबनो रगै जों पिनो खुमुलुंनि जों खुमुलुंनि इंगै जरा खुमुलुंनि गोबां मा सिगला रक 200 आरो सिगला दङ तैयो फाइ जों गोबां मा जों तिनि अरनि सिमि जों खुमुलुं सिन्डिकेट सिमि जों मा जागा सिमि सिगला खुमुलुं एरिया सिगला रक जों तिनि थांनि दङ आ बरमरा एबा खाथाय गगर जों तिनि थिना जों मरैबाय ता माइसिन सिमि जों लामा कासिना नांगौ आबनो रगै जों गोबां सिगला रक फाइजाक सिनि मता खानानै जे स्ट्राइक जों साइमन एबा एकदम दाबि एकदम उनको बिराद आर्टिफ्रालेन जों केरा टेबलनि बुस्थुखौ तनै चीन त्रिपुरा सारो इंडिया सादि नोंमान 76 जारनि थांगा बियाबा चीन त्रिपुरा सारो गोपाल जों सुलाय जों गोबां मा बार जों जेखौ दाबि बिसाव डिमान्ड बिसाव बियाबा जों त्रिपुरा सारो गोपाल सुलाय जों बियाबा बिसा दङ चीन खावसिनि बिसा महरा जोंनि कोर्ट बुबाद रायनो जों दिनै गाटा त्रिपुरालेन चीन दाबि जों खुबैर फैनाय जों थांसा जों युनिटि खुमुलुं एरियानि सिगला रक जों रेडि इंगा बरमरा थाङै गिरिनि सिमि जों टेक मोरैनाय मोरंमा जायगायाव ग्रुप फम सयजानि जिमि आरि सयजा जरा चीन महाराज निर्देश जे बन तमन जे स्ट्राइक तमन जों पालन खायनाय ताई चीन मेसेज अपन तमन त्रिपुरा चीन जरा बिग्रा तमन जतन फाइदि अब जे खन स्ट्राइक तमन सुति रमता पार्टीनि जिमिया सारा एडीसी एरिया द त्रिपुरा तमन एडीसी त्रिपुरा तमन जतन बारे दाबि करा त्रिपुरालेन जो त्रिपुरा सारा कोइनाय खन बन खाइ समत खायनो बागै ताई अब बन जों मानिना बागै ताई नाम जे थाङा बन थाङै हेल्प खायनो बागै ताई चीन त्रिपुरा पार्टीनो फाइ हमत खायनो बागै हम त्रिपुरा पार्टीनि बागै जिमिया चीन त्रिपुरा सानि हामग्रानि बागै दाबिनि जों खन जे स्ट्राइक हमत सर्भिस खाइ मोरनाय रह खुमुलुं जानाबा खुमुलुं बिसि थानाय बर प्राइसफोर गोसा रसिसा दङ आबो मान्दाय एरियान फाइ दङ किसु आइ जंबु तांगो फाइ दङ जों खोनाव आरो बरमरा एरियान सिगर फाइनान्स प्राइस आसिके ससे युथ बिनि जों ब्रिबो जों क्लांनि जेखौ हरबा सिगर थाङै जों आरो मोननो हाने बिनि सिगर ताबो थाइमा अदर बिसोर गारसो बाइक दङ खुमुलुं एरियान सिमे जों तासो जों बाइक दिनै आर्टिकेल मेसेज दङ जतन तांगे बुसम dan import menangkap mudah banyak strike saat ini gitu ya kutor gitu ya masih kutor gitu ya saya kamu tadi menonton atau juga banyak tadi kita ham korek kan bawah banyak banget sudah